लोगोफोर नोंथांमोननि थाखाय गोदान साख्रिनि रादाब बे जाहैबाय आसाम पुलिसनि साब इन्सपेक्टर डिपार्टमेन्टनि गासै 107टा पस्ट गोदानै नोंथांमोनहा बाहाय क्लिक खालामना होनाय जादों। दा बेनिनो लास्ट डेटखौ नोंथांमोनहा नायग्रोयोबा मिथिनो हानाय जाहैगोन बेयो सोलिबाय थानाय दाननि हथात नभेम्बर दाननि 30 अक्ट'आव बेयो जोबहैगोन लास्ट डेटआ। एप्लाइआ दा नुगोन फारियै माब्लानिफ्राय स्टार्ट जागोन। दा बेयो जोबोद मोजांथाव खौरां। बे खौराङा जाहैबाय आसाम पुलिसआ निउ बा रिसेन्टलि साब इन्सपेक्टरनि थाखाय रिक्रुटमेन्टखौ 2018 मायथाइयावनो खालामदोंमोन, जेराव 11 एप्रिल 2018आवनो बेखौ इस्यु खालामनानै एडभार्टाइजमेन्ट इस्यु खालामनानै 12 एप्रिलाव 2018 मायथाइनि 12 एप्रिलाव बेखौ नटिस होनाय जादोंमोन। दा बे हिसाबै गोबाङानो जोंनि केन्डिडेट्सफोरा एप्लाइ खालामखांबायमोन जानो हागौ आरो बयबो एप्लाइ खालामखांबायमोनब्लाबो माखासेया थालांदोंमोनबो जानो हागौ। दा बै थालांनाय केन्डिडेटफोरनि थाखाय एबा एप्लाइ खालामनायाव रिजेक्ट जाजानायफोरनि केन्डिडेटफोरनि थाखाय गोदानै बेयो जोबोद गोजोनथाव खौरां। बे जाहैबाय दा बिथांमोनहा बै एखे रिक्रुटमेन्ट निउसखौनो बिथांमोनहा दा गोदानै एक्सटेनसन बादियै खालामफिननाय जाहैदों। दानि सोलिबाय थानाय दान हथात नभेम्बर दानाव 2019 मायथाइनि नभेम्बर दानाव दा गोदानै बेखौनो खालामफिननाय जादों। जिहेतु बै सिगांनि एग्जामानो दासिमबो जाखायाखै आरो बेजोंनो सरजाबफानानै नैबे दानि गासै नोंथांमोननो 107टा पस्ट बारायदेरनानै बेखौ बानायनाय जाहैदों। दा बेयाव नोंथांमोनहा मोनसे खोथाखौ क्लियार जानो गोनां दंदि सिगाङाव जायफोर बिथांमोना एप्लाइ खालामखांखानाय बिथांमोना साक्सेसफुल जाखानाय बिथांमोनहा बेखौ दा एप्लाइ खालामफिननो नाङा। गोदानै सिगाङाव खालामै केन्डिडेटफोर, बै समाव एज मिलायैफोर, बै समाव रिजेक्ट जाजानायफोर, बै समाव टाइम हास्लाबैफोर बिथांमोना बेखौ खालामनो हानाय जागोन आरो गोदानै दिनैसो मिथिनाय दंबा नोंथांमोना बेखौ खालामनो हानाय जागोन। नाथाय सिगाङाव साक्सेसफुलि एप्लाइ खालामखानाय केन्डिडेटफोरा बेखौ खालामफिननो नांनाय नङा। डाबल जायोबा रिजेक्ट जाखागोन मोनसे नङा मोनसे, बेनिखायनो खालामनो नांला। दा टटेल बे 107जों 597 जागोन आरो। दा दहायनो बुंखादों डिपार्टमेन्टनि नामा साब इन्सपेक्टर आसाम पुलिसनिफ्राय आनआर्म ब्रान्सनिफ्राय, बिराद मोजां आनआर्मडनि। बेनिफ्राय इम्परटेन्ट डेट्सखौ नायनो मोनगोन नोंथांमोनहा दा सोलिफुबाय थानायनि 11 नभेम्बरनिफ्राय 2019नि दानि 11 नभेम्बरनिफ्राय स्टार्ट जागोन। बेनिफ्राय जोबहैनाया 30 नभेम्बराव जोबहैगोन। बेखौ नोंथांमोना गोसोआव लाग्रोनांगोन। बेनिफ्राय इडुकेसनेल क्वालिफिकेसनखौ नायना लानांगोन। केन्डिडेटआ ग्रेजुवेट जाथारनांगोन होनदों। अपसनेल आर्ट्स जानो हागौ, साइन्स जानो हागौ, कमार्स जानो हागौ, स्ट्रिमबा जायखिजाया मोनसेयाव लानांगोन होनदों। नाथाय रिकगनाइज्ड इउनिभारसिटि जानांगोन, नङाबा एफिलिएटेड बाय रिकगनाइज्ड इउनिभारसिटि बेफोरनिफ्राय जानांगोन होनदों। बेथ' जाखायोखा, बेखौ सिन्था खालामनाङा। बेनिफ्राय एज लिमिटखौ नोंथांमोना नायनो मोनगोन बाहाय 24 इयार्सनिफ्राय जाथारना बारा जानो मोननाय नङा। बेनिफ्राय खम जानो मोननाया 20 बोसोरनिफ्राय खम जानो मोननाय नङा होनदों। एकर्डिं टु 1 जुलाइ 2019निफ्राय। बेनिफ्राय जेनेरेलनि थाखाय, एसटिनि थाखाय, अबिसिनि थाखाय राननाय दङ। बाहाय एसटि हिसाबै एसटिनिखौ बांसिनै गोसो होनांगौ। बे जाहैबाय 1 थारिख जुलाइ 1990निफ्राय 1 थारिख जुलाइ 1999नि गेजेराव थानाय जानांगोन होनदों आरोखि जोनोम जानाय समा, होमबा मिलायफैगोन आरो। बेनिफ्राय माखासे नोंथांमोना बेयाव गोसो लानांगौ, खेल खालामनांगौ। नैबाहाय दङ, बाहाय नुनो मोनदों अफिसियेल वेबसाइट न' बाहाय क्लिक खालामबा नुनो मोनगोन। एप्लाइ अनलाइनखौ क्लिक खालामबा नुनो मोनगोन। सिगांनि 2018नि एडभार्टाइजमेन्टनि लिंक नुनो मोनगोन आरो अफिसियेल दानि नटिफिकेसनखौ नोंथांमोना नैबे क्लिक हियाराव खालामबानो नुनो मोननाय जाहैगोन। दा बेखौ नोंथांमोना जेबो साननो नाङा। बेखौ बबेनिफ्राय मोनदोंबा नोंथांमोननो डिसक्रिपसनाव लिंक खालामना होनाय लिंकनि गेजेरजों नोंथांमोना बेखौ हाबनानै डिटेल्सै लाहैनो हानाय जाहैगोन। नोंथांमोना खेबसे नायनानै उनावहाय जुदि नोंथांमोननि इलिजिबिलिटि जायोब्ला नोंथांमोनहा एप्लाइ खालामनायनि, अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय जाहैगोन गोरलैयैनो। आसा खालामो नोंथांमोना साफ्रोमबो जायफोर बिथाङा खालामाखैमोन खालामनो हागोन। ग्रेजुवेट नांगोन, खनसे बुंफिनबावदों। अब्ला लोगोफोर, नेचार पाब्लिकेसनाव सोरबा दासो गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, जाहाथे बेफोरबायदि मोजां इनफरमेसनखौ नोंथांमोना थाबैनो मोननाय जाहैयो बर' रावै। आरो नटिफिकेसन बेलखौ थुनानै नायना दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।